Kristoni अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौ प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव नायगिरि बयखौबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै वेलकाम खालामनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोननिसिम आंनियाव गोबांथार कमेन्टफोर दिनै सफैनानै दङखाय बिथां सार मेडाम मोननि कमेन्टखौ नोंथांमोनजों रायज्लायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। ओमफ्राय बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायनांगोन आरो नायखांनायनि उनाव माबा मोनसे मोनदांथि सोलोंनायखौ मोननो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबावबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननो आं खोन्थानो सानबाय बिथाङा सोर मानि नाम आरो आंनो मा कमेन्ट बिथांमोना दिनै लिरनानै हरदों। गिबियावनो बिथांखौ आं सिनायथि होनि बिथाङानो जाहैबाय प्रियांका दैमारि। बे समाव प्रियांका दैमारिखौ आङो प्रभु जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे भिडिअआव आं वेलकाम खालामदों आरो बेजों लोगोसे थेंक इउ जासिहरो आरो बेजों लोगोसे बेखौनो रिक्वेस्ट खालामदों जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायसंदोंब्ला जोबजासे नायलांगोन होननानैबो मिजिंथिहरबाय। अब्ला ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां प्रियांका दैमारिया आंनो मा कमेन्ट दिनै लिरनानै हरदों फरायनि। बिहामजो जानायफोरा नखरखौ माबादि दैदेनलांनांगौ एबा माबायदि गियान जानांगौ बेनि मेसेज हो आदा प्लिज। खोनाबायना बिथां प्रियांका दैमारिनि कमेन्टखौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे कमेन्टनि सायाव ना भिडिअ लाबोनो थाखाय बा मेसेज लाबोनो थाखाय आंनि थाखाय बिराद गिदिर बाथ्रा दिनै जानानै फैदों। नाथाय आं दिनै नोंथांमोनजों बेखौहाय आं दिनै शेयार खालामगोन आं मेसेज दिनै बेखौ खालामनाय नङा। मानो होननानै बुङोब्ला आं बेखौ ओरैबायदि सानदों आरोखि ना आंनिफ्राय देरसिन बैसोनि मानसिफ्रा बेनि सायाव मेसेज लाबोयोब्ला सबसे बेस्ट और बेटार जागोन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला जे आंनिफ्राय देरसिन बैसोनि मानसिफ्राना बिसोरनि नलेज साबसिन जागोन बिसोरनि गियाना साबसिन जागोन बिसोरनि मोनदांथियाबो बुंनायाबो साबसिन जागोन बा बिथांमोननिफ्राय जों साबसिन हामसिन सोलोंनो हागोन होननानै आं मिजिंथिदों आरोखि। अब्लाबो नोंथांमोनजों with my small knowledge ना आंनि जे इसोरा फिसा गियान मेलेम बुद्धि होदों नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आं सानबावबाय आरो बे कमेन्टनि गेजेरजों ना जोंनि नखरफ्राव बा जोंनि बिहामजोफोरनि गेजेराव आं बिहामजो मोनाखै माने जोंनि बिहामजो जाग्राफोरनि गेजेराव मा मोनसे हेल्प बा सहाय जागोन साननानैहाय ना बे जागोनखौ मिजिंथिहरनानै बे भिडिअनि सायावहाय बे कमेन्टनि सायावहाय आं दिनै नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो सानदों आरोखि। अब्ला अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबियावनो बिहामजो बुंब्लाथ' जों बयबो मिथिखागौ बर' रावावहाय जे सासे सिख्लाया गंसे नखरावहाय थांनाय लोगो लोगो सहायनाय लोगो लोगो सिख्लानिफ्राय बिहामजो बा हिनजाव दिनै जाहैनो गोनां जायो। बिथांमोनखौनो बे समाव जोङो बुङो बिहामजो। बेखौ जों दिनै बयबो मिथिखागौ। आरो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मोनसे बिराद गिदिर बाथ्रा बाव नोंथांमोना मिथिगौ ना गंसे नखरावहाय बिहामजो जाहैनाया इजि नङा दे। बेखौ मिथिनानै लानि जे गंसे नखराव सासे सिख्लाया बिहामजो जाहैनाया इजि बाथ्रा नङा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौ जेन' मिथिनानै लायो दिनै बेखौनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामबाय। स्पेसियेलि जायफ्रा दायो सिख्ला मानसिफोर आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ बिहामजो जाहैगोनफोर बा बिहामजो जानायफोर जायफ्रा ना अलरेडि बिहामजो जाखाबाय बिथांमोना जायफ्रानाखि आंनि भिडिअखौ नायदों मा मोनसे नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ स्पेसियेल जानो हागौ होननानैबो आं बे समाव मिजिंथिबावदों। बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना जे गियान गैयाब्ला मिथिबायना बे नखरजों गोरोबहैनो रोङाब्ला नखरानो असान्थिसो जागोन सासे बिहामजोआ
मिथिबाय बिहामजो जानो थांनायाव गंसे नखराव बे बिहामजोआ जानो थांनाय मानसिया that means बिहामजो जानो थांनाय मानसिया that means सिख्लाया गियान गैयाब्ला ओमफ्राय बे नखराव नोङो थांनानै गोरोबहैनो रोङाब्ला बे नखरनि आसार खान्थि आखल आखुजों गोरोबहैनो रोङाब्ला बिहामजो जाहैनो थांनायाव मा जागोन असान्ति जागोन आरोखि नोंखौ लानानै आरो दिनै बेल' नंबावा आरो मा जाबावगोन नखरफ्रानो गावबावनो हागौ आरो नोंनि सायाव गाज्रि मुं सुनो हागौ मानो बे नखरजों गोरोबहैनो रोङैयाव मिथिबायना दिनै बेबायदिबो दिनै जानायखौ नुनो मोनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बियो जाहैबाय आंनि मोनसे बिराद गिदिर मोन्दांथि आरो एक्सपिरियेन्स बेखौ दिनै नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय आरोखि आरो दिनै बेल' नङा मिथिबायना बिहामजो जाना नखरखौहाय मोजां लामाजों दैदेनलांनांगौब्ला बा बिहामजो जानानै नखरखौ माब्रै दैदेनलांनांगौ बेवहाय गोबांथार खामानि दिनै मावनांगौफोर दं अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना आंनिफ्राय साबसिन दिनै बेनि सायावहाय मोन्दांथि दं बा नलेज दं जायफ्रा दायो बैसोआव आंनिफ्राय देरसिन बे आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ तो बे समाव आङो बुंबाय नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे बिहामजो जानानै गंसे नखरखौ दैदेनलांनांगौआव गोबांथार मावनांगौ खामानिफोर दिनै दङ आरो बे गंसे नखरखौ दैदेनलांनायाव बिराद गियान थानो नांगौ नलेज थानो नांगौ इसोरनि बोर थानो नांगौ गंसे ख्रिस्टियान नखरखौ मोजां रोखोम दैदेनलांनांगौआवहाय मा इसोरनि बोर आशीर्बादनि इनायनो गोनांथि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे इसोरनि बोर आशीर्बाद गैयाब्ला गंसे ख्रिस्टियान नखरखौ मोजां रोखोम सासे बिहामजोआ दैदेनलांनो हानाय नङा दिनै आङो बेखौनो मोनदांदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम आं मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो सानबाय आसा खालामो नोंथांमोना खोनासंगोन आं फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन 1 तिमथि 5 बालाबनि 8 सिरि 1 तिमथि chapter 5 verse 8 बेयाव ओरैबायदि लिरदों आन्थाय सोरबा गावनिफोर आरो बांसिन नखरफोरनि थाखाय गोसो होआब्ला बियो फोथायनायखौ फोलाबाय आरो फोथायैनि खुरै गाज्रिसिन खोनाबायना मा होननानै बुंदों आन्थाय सोरबा गावनिफोर आरो बांसिन नखरफोरनि थाखाय गोसो होआब्ला होननानै बुंदों बाइबेलाव नखरफोरनि थाखाय बांसिन गोसो होआब्ला बियो फोथायनायफोरखौ फोलायो ओमफ्राय मा आरो फोथायैफोरनिख्रुइ गाज्रिसिन होननानै बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव दा जोङो मिथिनो मोनबाय जे सासे बिहामजो जाहैनाय लोगो लोगो बे नखरनि थाखाय मा इनायनो दिनै गोसो होनो नांगोन आरो बे नखरनि थाखाय इनायनो मोनसे गोसो जानाय sacrifice heart sacrifice mind sacrifice knowledge सासे बिहामजोआ बे नखरनिफ्राय बे नखरनि थाखाय थानो नांगोन आरो जानो नांगोन आं दिनै बेखौनो बुंगोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बाइबेलाबो दिनै मा बेखौनो जोंखौ रिक्वेस्ट खालामदों नखरनि थाखाय गोसो होथारनो नांगौना जुदि बे गावनि नखरनि थाखाय गोसो होआब्ला बियो फोथायैफोरनिख्रुइ गाज्रिसिन बा गावनि फोथायनायखौ फोलाबाय होननानै बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बाइबेलाबो दिनै जोंनो बेखौसो फोरोंदों आरोखि बेनिखायनो सासे बिहामजोआ आंथ' एसे गिबियावनो शेयार खालामबाय नोंथांमोनजों बिराद सेक्रिफाइस दिनै खालामनो नांगोन गोसो होथारनो नांगोन नङाब्ला नोङो सासे बिहामजो जानानै नखरखौ नोङो मोजां रोखोम नोङो दैदेननो हानाय नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दा बिथां प्रियांका दैमारिया आंनाव बेखौनो रिक्वेस्ट खालामदोंमोन बा कुइसन खालामहरदोंमोन जे बिहामजो जानायफोरा होननानै बुंदों आरोखि ना नखरखौ माबायदि दैदेनलांनांगौ बा माबायदि गियान जानांगौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोरा आसा खालामो नोंथांमोना खोब रोखायै बुजिबाय जे सासे बिहामजोआ नखरखौ दैदेनलांनांगौबा मा रोखोम जानांगौ बेखौ आसा खालामो खोब गाहामथारैनो बुजिबाय आरो दिनै बेल' नङा ना बिहामजोफ्रा ओरैबायदि नखरखौ दैदेनलांनो नांगौना आं मोननैसो लिस्ट खालामनानै दोनदों
with my knowledge आंनि small knowledge जोंहाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर खोनासंबानो जाबाय बिहामजोफ्रा ओरैबायदि न'खरखौ दैदेनलांनो नांगौ गिबियावनो अनलायनाय खेमा होनाय मदद खालामनाय इसोर खुलुमनाय न'खरफ्राव फिसाफोरजों लोगोसे फिसायफोरखौ मान होनायजों लोगोसे ओमफ्राय बिहाव बिखुनजो बयजों लोगोसे गोरोबस्लायनानै मिलायज्लायनानै अनज्लायनानै बुहुलफोर जादोंब्ला राग जोंलायदोंब्ला नांलायदोंब्ला खेमा होज्लायनानै बेबादि सासे ख्रिस्टियान बिहामजोआ मा ख्रिस्टान नङै सासे बिहामजोआ दिनै न'खरखौ बेबायदि दैदेननो नांगोन आरोखि अब्लासो बे न'खराव सुख सान्ति गोजोन थासारि गोजोननि बार बारगोन आरो नों बिहामजोखौ लानानै बे न'खराव रंजानाय खुसि अनज्लायनाया फैगोन आरोखि आरो नों बिहामजोआ ओरैबायदि नाम जागोन मुं मोनगोन आरो नोंखौ इनायनो बाख्नायगोन अनगोन शुद्ध बे न'खरनि मानसियाल' नङा जे न'खराव नों बिहामजो जाहैदों बे न'खरनि मानसियाल' नोंखौ बाख्नायनाय नङा नोंनि उसुं खाथियाव थानाय मानसिफ्राबो नोंखौ बाख्नायगोन नों जे गामियाव बिहामजो जाहैदों बे गामिनि मानसिफ्रा नोंखौहाय थेंक इउ होनगोन नोंनि बेबायदि मोजां आखल आखुखौ नुनानै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफ्रा दिनै बिहामजोआव दङ दिनै नोंथांमोनजों आं बेखौनो शेयार खालामबाय आरो बेयो दिनै खेला बाथ्रा नङा इनायनो गुरुतर बाथ्रा आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ओमफ्राय नट अनलि डेट बाइबेलाव ओरैबायदि बुंबावदों आं फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 22 बालाबनि 10 सिरि बेयाव ओरैबायदि लिरदों माबोरै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदो अब्लानो गावनि थांनानै थानाय समाव गोसोखांफैगोन सासे बिहामजोआ दिनै फिसाफोरबो थानाय जानांगौ थानाय बेफोरबायदिबो दिनै दङ थ' बेबायदि गथ' गोनां बिहामजोफ्राबो ओरैबायदि जाबावनो नांगौनो बाइबेला फोरोंबाय जोंखौ जे गावनि फिसाखौ बे संसाराव बोरै थांनानै थानो नांगौ बेखौ फोरोंनो नांगौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेनिखायनो आं दहाय एसे गिबियावनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय सासे गियानि गोनां बिहामजो जानानै न'खरखौ दैदेनलांनांगौब्ला बिराद दिनै खामानिफोर दिनै मावनांगौ दं अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना बेखौ मिथिगौ ना बिराद दिनै लाइफ सेक्रिफाइस दिनै बिथांमोना दिनै खालामनो नांगौ माइन्ड सेक्रिफाइस नलेज सेक्रिफाइस बिहेभियर सेक्रिफाइस माउथ स्पिकिं सेक्रिफाइस खोथा रायलायनायखौबो दिनै सेक्रिफाइस दिनै खालामनो नांगौ नोंथांमोना आंनि बे आं जे बाथ्रा बुंदों बेखौ गोथौयै साननाब्ला आसा खालामो खोब माबा मोनसे मोन्दांथिखौ मोनगोन होननानै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं दिनै बेल' नङा ना गोबांथार दिनै खोथाफोर दङ आरोखि बेनि सायाव रायज्लायनांगौब्ला थ' बेबादिनो सासे बिहामजोआ न'खरफोरखौ दैदेननो नांगौ न'खरफोरखौ सालायलांनो नांगौ इसोरनि बोर आशीर्बादजों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मिथिबायना न'खर होननानै बुंब्लाथ' बयबो मिथिखागौ गंसे न'खरनि सासे बिहामजो जाग्राखौथ' बयबो मिथिखागौ ना न'खराव सोर सोर थायो सोरनाबा न'खरफ्रा बिराद गिदिर सोरनाबा न'खरा बिराद फिसा बिसि फिसायल' बा गथ' सासे सानैल' थायो आरो एक बिहामजोनि न'खरावहाय ओरैबायदि दङ बेवाइ बिबोनां बिजावजालि बिहाव बिखुनजो बायदि बायदिफोर दिनै थायो न'खरफ्रा ओरैनो गिदिर फिसा थायो दिनै बे न'खरफोरखौ नोजोर होनानै नोंनि न'खरा बा नोंनि न'खराव मा खालामब्ला मोजां जागोन नों बे न'खरनि सासे बिहामजो जाफैबाय ना बेखौ मिथिथारनो नांगोन आरो बे न'खरजों नोङो गोरोबथारनो नांगोन अब्लासो बे न'खराव गोजोन सुख सान्ति थासारि दिनै जागोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला फैदो बे समावहाय आं नोंथांमोनजों गुसुं आरो आं मोनसे शेयार खालामबावनि थ' बेनो जाहैबाय दानिया फैदो बिहामजोफ्रा माबादि गियानि जानांगौ बेखौ नोंथांमोनजों एसे आं शेयार खालामबावनोसैलाय आं दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे सासे बिहामजोआ न'खरखौ मा रोखोम दैदेनलांनो नांगौ with my small knowledge again I want to share with my small knowledge आं शेयार खालामबावनो सानबावबाय दाना बेनो जाहैबाय बे बिहामजोफ्रा माबादि गियानि जानांगौ बेखौ नोंथांमोनजों गुसुं आं दिनै रायलायबावनोसैलाय थ' बिथां प्रियांका दैमारिया आंनो मोननै पइन्ट आंनाव कुइसन खालामनायखाय बा मेसेज बा कमेन्ट लिरनानै हरनायखाय
दानिया फैदो जों रायज्लायनि रायज्लायनि सिगां गिबियावनो नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोनोसैलाय नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बेयाव ओरैबायदि लिरदों बोसोन बिजाब 14 बालाबनि से सिरियाव गियानि हिन्जावा नखरखौ फेदेरलाङो नाथाय आखल गैयै हिन्जावा नखरखौ संहारसो खालामो खोनाबायना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंदों जे गियानि हिन्जावा नखरखौ फेदेरलाङोनो ओमफ्राय मा होननानै बुंदों आखल गैयै हिन्जावा नखरखौ संहारसो खालामोनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेब्ला सासे सिख्लाया गंसे नखराव हाबा जाहैनाय लोगो लोगो हिन्जाव जाहैयो बे नखरनि सासे हिन्जाव जाहैयो बिथांखौ हाबा जाखांनायनि उनाव सिख्ला बुंनाय नंला मिस होननाय नंला ना मिसेस आरो हिन्जाव बेबायदिसो जाहैनोसै थ' बेनिखायनो बाइबेलाव बुंदों जे गियानि हिन्जावा मिथिबायना गियानि हिन्जावा नखरखौ फेदेरलाङोनो आखल गैयै हिन्जावा नखरखौ संहारसो खालामो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों खोब गोथौ बिसयफोरखौ दिनै मोननांदों दिनैनि बे मुगायाव जोङो नुनो मोनदों ना खोब दुखुनांथाव आरो लाजिनांथाव दिनै बेबायदिखौ नुनो मोनदों जे एक नखरनि बिहामजोफ्रा मिथिबायना गावनि फिसायखौ गारनानै गुबुन हौवाजों खारनाय गुबुन हौवाजों ना लाइन मारिनाय थांनायखौ दिनै नुनो मोनदों एक बिहामजोखौ एनायनो दुखुनांथाव थ' बेबायदि हिन्जावफ्रा आखल गैयै नखरखौ फोजोबस्रांग्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेबायदि हिन्जावफ्रा मा नखरखौ संहार खालामग्रा अगियान दैट मिन्स बिथांमोना नाथाय जाया हिन्जाव जाहैनानै नखरखौ फेदेरो नखरखौ मोजां खालामो नखरखौ मोजाङाव लाबोयो बिथांमोना जाहैबाय आखल गोनां हिन्जाव बिथांमोनखौसो बे समाव आखल गोनां हिन्जाव दिनै बुंगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बेबायदिनो मा बिहामजो जाहैनायफ्रा गियान गोनां दिनै जानो नांगौ जेन' नोंथाङा बे नखरावहाय बिहामजो जाहैनाय लोगो लोगो ना बे नखरखौ नोंथांनि दुवारै नोंथाङा साबसिन हामसिन लाबोनो नाजानो नांगोन जायहा बिहामजो जाहैदों अब्लासो आखल गोनां नोङो जाहैनोसै दाना बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आंनि फिसा नलेजजों आं शेयार खालामदों मिथिबायना आंनि मोन्दांथिजों ओमफ्राय दिनै बेल' नंबावा गंसे नखराव मिथिबायना सासे गियानि बिहामजो जाहैनायाबो बिराद गिदिर बाथ्रा इजि बाथ्रा नङा मिथिबायना माब्लाबा नोङो बे नखरनि बबेबा जिनिसफोरखौ लानानै नोङो रागाबो जोंहैनो हागौ बे समाव नोंथाङा गियानि बिहामजो नुजाहैनाय नङा माखौबा रागा जोङोब्ला मिथिबायना आं दहाय एसे गिबियावनो होनबाय अनज्लायनाय खेमा होग्रा बेबायदि नोङो जाहैथारनो नांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा सासे गियानि हिन्जाव जानायाबो मिथिबायना सासे गियानि बिहामजो जाहैनायाबो मोनसे बिथांमोननि लाइफ लं जार्नि बेबायदिसो दिनै बिथांमोना इनायनो खस्थ' खालामनांगौ जानानै फैयो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे सासे गियानि बिहामजो गियानि हिन्जाव जाहैनाया मिथिबायना बियो गावनि थाखायल' नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा जायफ्रा दिनै बिहामजो जाहैबाय नोंथाङा नोंथांमोननि थाखायल' गियानि जानांगौ बे नङा नोंथांनि सोरगिदिं थानाय मिथिबायना मानसिफोरनि सिगाङावबो नोंथाङा सासे गियानि जानो नांगौ गावनि थाखायल' नङा नोंथाङा गावनि नखरनि थाखायल' नङा गुबुननि थाखायबो सासे गियानि बिहामजो गियान गोनां हिन्जाव जाहैनो नांगोन आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आं माखासे पइन्टफोर दिनै दोनदों बेनो जाहैबाय सासे गियानि बा गियान गोनां बिहामजो जाहैनांगौब्ला मा जानो नांगोन सिगां इसोरनि इच्छाखौ नागिरग्रोनो नांगोन ख्रिस्टियान हिसाबै आं बुंबाय इसोरनि इच्छाखौ नागिरनो नांगोन इसोरनाव अरायबो बुजिनायजों मिथिनायजों आर'ज खालामग्रा नों सासे बिहामजो जानो नांगोन ख्रिस्टियान जानायखाय नाम्बार 2 आवहाय ओरैबायदि जाबावनो नांगोन गियान गोनां बिहामजो जाहैनांगौ नालाय नों सासे मोजां खोथा बुंग्रा नोङो जानो नांगोन ओमफ्राय नोंनि खुगानिफ्राय
गियान गोनां सोदोब मोजां राव बाथ्राफोर ओंखारनो नांगोन मिथिबायना अब्लासो नोङो सासे गियान गोनां बिहामजो जाहैनो हागोन बा जानो हागोन आरो दिनै बेल' नङा नोंनि खुगानिफ्राय बिहामजो जाहैबाय नालाय गियान गोनां हिनजाव जानांगौ नालाय मा जाबावनो नांगोन नोंनि खुगानिफ्राय अरायबो मोजां सोदोब ओंखारनो नांगोन मिथिबायना मोजां सोदोबा नोंनि खुगानिफ्राय ओंखारनो नांगोन मोजां सोदोब ओंखारनांगौनि जायगायाव नोङो गाज्रि बाथ्राफोर नोंनि खुगाजों नों बाहायोब्ला ओंखारहोयोब्ला न नेभार नों माब्लाबाबो जाहैनो हानाय नङा सासे मोजां मा रोखोम गियान गोनां हिनजाव जानो नांगौ बेयाव जाहैनो हानाय नङा आरो दिनै बेल' नङा आरो नोङो सासे मोजां खोनासंग्राबो दिनै जाहैनो नांगौ आरो ओरैबायदिबो जाबावनो नांगौ गावनि गोरोन्थिनिफ्राय ना माया माइनास पइन्ट जादों गावनि गोरोन्थिनिफ्रायबो सोलोंनो हाग्रा सासे हिनजाव दिनै जाहैनो नांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्लासो सासे गियानि बिहामजो जानो हागोन होननानै आं सानो अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना प्रियंका दैमारिनि कमेन्टनि गेजेरजों ओमफ्राय आंनि फिसा नलेज फिसा मोन्दांथि फिसा एक्सपिरियेन्स जेखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय जानो हागौ माबा मोनसे नोंथांमोना बुजिबाय मिथिबाय सोलोंबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरबाय आरो बेवहाय गोबांथार दिनै बाथ्राफोर दिनै हाबनानै दङ आरो भिडिअआ गोलाव जायैखाय आं माखासे खोथाफोरखौ दिनै बुंनो हायाखै बा भिडिअआ गोलाव जायैखाय आं गुसुं खालामबाय ना आं एसे गिबियावबो सिगाङावबो माबोरै सासे बिहामजो जाहैनो नांगौ आं बेनिबो दिनै भिडिअ लाबोखांखाबाय थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जायफ्रा दायो नायबाय माबा मोनसे मोन्दांथिखौ मोनदांबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअ नोंथांमोनजों शेयार खालामनायखौ आं बेयावनो दोनबाय इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय